खन्थाइनि मुं हास्थायगोन नोंखौनो हास्थायगोन नोंखौनो फैलाव गुवार मिथिंगा बिखायाव जाबायदों आं दिनै गां गैयै दाउ मैना गांनाय उखैनायखौ सहायनानै जाबायदों आं फागोलि नोंनि महराव बैथा गैयै दिङा जावनानै नाथाय हायु खाफाल गैया माथो जेरावबो नोंनि अनगा नागिरबायो आं नोंखौनो फैलाव मिथिंगा बिखायाव साया माया नुबायोल' नोंनि समायना सावगारि नाथाय नोंनि मिनिनाय हरखाब गोमोरलांफिनो रजे नों मुगैब्लाबो हाया आं बावनो नोंखौ मोगथाङाव नुनो मोनाब्लाबो रिफियैनो नों सिमाङावल' थेवबो जिउनि जोबथा समसिम हास्थायगोन आं नोंखौनो अराय सानद्रिमानि समान जोंथि लाना नोंखौनो जुगामि मोनगोन सानना। गोजोन्थों।